बे समाव खुंथाय सरकारखौ मोनसेनि उनाव मोनसे जौगालु हाबा मावनायखौ नुनो मोनदों अदालगुरियाव। बिसायख'थिनि समाव इउपिपिएल दोलोआ जाबायदि खोथा होदों बेबायदिनो मावफुंगासिनो बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। अदालगुरि भैरबकुन्दनि दैफाम दैयाव आबुङै लुफुंजानाय गोदान दालां बेखेवदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। थारैनो नंगौ, दासान्दि अदालगुरि ओनसोलाव बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि गुबुन गुबुन जौगालु खामानिफोरा मावफुंजानायखौ नुनो मोनगासिनो। थांनाय सानखालिसो आबुं जानाय मोन 9 जौगालु खामानिफोरखौ बेखेवो लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारिया आरो दिनैबो फिन भैरबकुन्दनि दैफाम दैयाव आबुङै लुफुंजानाय गोदान दालांखौ बेखेवनानै होदों बिथां गबिन्द बसुमतारिया। मख'नो गोनांदि दैफाम दैनि सायाव दालां गैयैनि थाखाय बे ओनसोलनि सुबुंफ्रा गोबाव समनिफ्रायनो हान्थामेला खालामनायाव गोबां जेंनाजों भुगिनाङोमोन। नाथाय दिनै खुंथाय गोहोआव थानाय सरकारा मोनसेनि उनाव मोनसे बै जेंनाफोरखौ सुस्रांनो हाबा मावगासिनो। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों भैरबकुन्दनि दैफाम दैयाव आबुङै लुफुंजानाय गोदान दालांखौ बेखेवनाय जायो। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना भैरबकुन्द थिग पिकनिक स्पट मोननायनि सिगाङाव जि दैफाम दै दंमोन बे दैयाव दलं गैयामोन। खिन्थु बहुत बोसोर बेनिखाय खस्थ' मोनोमोन। इरिगेसना बानायनाय काटनि दलं फिसाजोंनो गारि सारि बारहोनो गोनां जायोमोन। बे ट्राक हेभि ट्राक आरो हेभि बास खारनो असुबिदामोन। बेखौ सिन्था खालामनानै असम सरकार गोबां बोसोरनि सिगाङावनो दैफामनि सायाव मोनसे गिदिर ब्रिज बानायनो होनना आराम्भ खालामदोंमोन। बानायनायाव एसे लेट जादोंबाबो दिनै कमप्लिट जाबाय आरो दिनैफ्राय बेखौ बाहायनो हानाय जासिगोन। बेनिखायनो जों गोजोननाय मोन्दों आरो बे ब्रिज जानाय लोगो जोंहा अरुणाचलजों आरो भुटानजों कमिउनिकेसना जथेस्थ इजि जासिगोन। लोगोसे जोंनि टुरिजमनि डेभेलपमेन्टनि माबाखौ जों नुहुरदों। मानोना जे एसेबांनो कमिउनिकेसन मोजां जायो बेसेबांनो एरिया डेभेलप जायो। बेनिखायनो दैफाम ब्रिज कमप्लिट जानाय लोगो लोगोनो दिनै बेजों हान्था मेलाया जिहेतु सुबिदा जासिगोन। बेनिखायनो जोंनि बेयाव डेभेलपमेन्ट बा बेहायबाफोरबो डेभेलप जासिगोन आरो बे हल एरियाखौनो जौगाखांनाय हेफाजाब होगोन। बेनिखायनो जों गोजोननाय मोन्दों आरो दिनै बे ब्रिजखौ बेखेवबाय आरो बेखौ रायजोफोरनो बाहायनो थाखाय अधिकार होनाय जाबाय। सीमा ओनसोलाव जिखिनि गोनांथि जादोंमोन जौगाथायनो बियो जाफुंबाय। दिनै मोनसे जाफुंबाय आरो गोबां दंबावो बेफोरखौ मावनो गोनां दं। आरो धनस्रिनि सायाव ब्रिज मोनसे नांगौ बे बानायगासिनो बेबो थाबनो जोबगोन। 2 बोसोर मोनसे माबा होदोंमोन टारगेट, खिन्थु 2 बोसोरनि सिगाङावनो जोबगोन बायदिखौ जों जेबायदि स्पिडआव खामानि आवगायदों। बे कमप्लिट जायोबा आरो मोनसे जोंनि थाखाय आरो मोनसे आगान दावगाबावनाय जागोन। बिटिआर सरकारा मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारि मावफुंबाय थानायखौ नुदों। दिनैबो फिन आरोबाव हानि फाट्टा रानबोनो रेडि जानाय मोनसे जों इलेक्सननि सिगाङाव इउपिपिएलआ जि प्रतिश्रुतिजों रायजो दं बे गासैबो खोथाफोरखौ पालन खालामदों। जे गासै रायजो राजानो हा होनायनि खोथा बुंदोंमोन। जों बेखौ फरेस्ट ओनसोलाव थानायनि सुबुंफोरनो दिनै हा पाट्टा होनाय जागोन। आरो बेदिनो जायफोर सरकारि हायाव थानाय बा इटिमयधे कासा हाफ्राव थानाय बा एक्सननि हा दं जायफ्रा बिसोरखौ मियादि खालामनाय जिखिनि इसु दं बेफोरखौ जों मावलांगोन फारियै। बिनि लाहार फाहार खालामगासिनो दं। जों आसा खालामदों इउपिपिएलआ बे फैगौ बोसोरनैनि सिगाङाव ट्राइबेल नन ट्राइबेल जायफ्रा राइटफुल बेवहाय हा मोननायनि मोन्थाय दं बिथांमोननो जों हा पाट्टा होनायनि बेब'स्थाखौ खालामगोन। गोजोन। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।